गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो गोदान बोसोर आरो मागो दमासिनि गासैबो नोंथांमोननि चेनेलनि दारै आङो रायजो राजानो गोजोननाय आरो हामलायनायखौ बावबाय। जिहेतु दिनै चिरां जिल्लानि बिजनियाव 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेयाव बाहागो लाफैनानै गावखौनो खोब गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। आरो जों बुंनांगोन जोनोमनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि जिथु राव आरो थुनलाइखौ फेहेरनो आरो फोसावनो थाखाय जुजिबोबाय थादों आरो गोबां मुंख्लं जानायनि उनाव जिहेतु जों बर' रावखौ फरायनो मोनदों, जों ओरैनो मोनाखै। आरो बे रावखौ आरो थुनलाइखौ फोथांना लाखिनाया जों साफ्रोमबो रायजो राजा बर' हारिनिनो मोनसे गोनांथार खामानि होननानै आं बुंगोन। आरो जों बुंबोबाय थादों जिहेतु बर' मिडियामखौ जों फोथांना लाखिनो हायाबा, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो हायाबा मोनसे समाव जोंनि राव हारिमुआबो गोमालांगोन। गतिके बेयाव दिनै राव धोरोम सायख'वालासे गासैबो जों जेसेबांनाखि बर' हारि दं गासैबो राजखान्थिफोरखौ बाद होनानैब्लाबो दिनै बे बर' हारिनि बयनिफ्राय जौसिन जौस्रां बर' थुनलाइ आफादनि बे मेलाव बयबो बाहागो लाफैनायखाय जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद, जायखौ इउपिपिअ होनना बुङो, इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन, बेनिफ्राय बाहागो लाफैनानै दिनै गोसोखौ गावखौनो गाव खोब गोजोननाय आरो गावखौनो गोग्गानाय मोनदों। सार, बेनि गेजेरजोंनो मोनसे सोंथि दिनै बे जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं बयनिफ्राय जौसिन आफादखौ आं दहायनो बुंबाय बर' थुनलाइ आफाद। बर'नि जिथु माहारियारि बाद, जिथु जातीयताबाद आरो जातीयताबादनि जेब्ला सिन्था धारना बेखौ हमथाना लाखिनाया धाराया जाहैबाय बर' थुनलाइ आफाद। बेजों लोगोसे बे जातीयताबादखौ हमथाफानोनो गोबां आफादफोर दङ, जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर दं, बर' आइजो अनसाय आफाद दं। थिग बिदिनो जोंबो बिटिसिनि बायजोआव बर' हारिनि रायजो जानायखौ थामोन्थाफोरखौ गोजोर खालामनो थाखाय जेरावनाखि बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दं, दिनै राजखान्थि मोनथाय, सोलोंथाइ दावगानाय, रांखान्थि भाबै आवगायनो थाखाय जों गोबां सम जुजिबोबाय थादोंमोन। थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि दाबिया जिहेतु जाफुंसारदों, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे जोंनि देरहासार मोनसे, खिन्थु बे दिनै जाफुङाखैब्लाबो बेनि प्रसेसफ्रा जागासिनो दङ। आरो दिनै बेखौ लोब्बा लाखिनानै बर' हारिनि गासैबो जौगाथायफोरखौ नोजोर बोनानै आरो जोंनि गेजेराव खौसेथिखौ आरो थामोन्थाखौ गोजोर खालामनो थाखाय फैगौ जानुवारि दाननि 2022नि 30 आरो 31 आरो 1 फेब्रुवारियाव जों मोनसे गिदिर मोनसे हाबाफारि लादों, 12थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्मायाव जों बुहुमाव जेरावखि थाया मानो बर'फ्रा गासैबो बुहुमनि बर'फोरखौ जाहाथे खौसे जों मोनसे जौस्राङावनो ज' खालामनो हायो, बेनि सिन्था धारनाजों बे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं बेजों लोगोसे नेपाल, बांलादेश, गुबुन रायजोआव थानाय साखाथिनि रायजोआव बेंगल आरो ओरैहाय त्रिपुरा आरो मेघालय, अरुणाचल प्रदेश, बेफोराव थानाय बर' हारिफोरखौबो जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों। आरो जों आसा फारिदों बे जोंनि कनफारेन्सआ एबारनि कनफारेन्सआ मोनसे जारिमिनारि, मोनसे साक्सेसफुल मोनसे कनफारेन्स जागोन होननानै जों फोसावदों।